Yes, मा जाबावगोनलै सामसै नारें सेबना होफैनोसै आं नारें जौ बयनिबो गोजौ जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ मालिस जाम्बि दानो थैया माथो गोबागासिनोसो बहाथो थांनानै जौ लोंसोना फैखो लासिं बिहामजो मानसियानो इसिबां जौ लोंबाय बिहाव थानायाव बिखुनजो थानायाव खेबसेल'सो लोंदों दा माथो जानोखाय पार्टनारखौनो मोनबोनाय बायदि मोनथारदों नामा गावबो जौ फाग्ला नालाय हिनजाव जौ फाग्लि लानानै फैदों जौ फाग्लि माथो गावबो जौ फाग्ला नालाय हिनजावखौबो मोजांखौनो नायनानै लाबोनो रोंदों दे जौ फाग्लि मिलायथारदों आरो सानैजों आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों हास्थायनाय गोसोनि मेजेरावनो थाबाय थाथों सिरि सिरि दुखु मालाबा जिउफोरखौनो साननानै दुखुसो जालायलाङोलै आंबो बेखौनो मानसिफोरा बुङो दुखु थायोब्लासो सुखुनि ओंथिखौ बुजियो होननानै आंनो दुखु नाङालै आंनो सुखुल' नांगौ नाथाय सुखुआनो गोमा थायो माथो दसे बहा थाखुमाना थायो गोबावजोंसो खावब्ला नुजाफैयोब्रा बे सुखुफोराबो बेनिखायनो आं मा खालामनो नागिरबाय सन्थला आंनो दुखुखौबो नांला सुखुखौबो आं नागिरला बेनिखायनो आं जौखौनो लोंबाय थाग्रा खालामनोसै उन्दुदे गाबोन फुङाव रायलायनोसै सन्थला काल करे तो आज करे तो अभी कर दिनैनो बुं दिनैनो रायलाय नों जौ फेबायलै सन्थला बेनि सिगां नोंबोथ' जौ फेयोमोन माथो आंनिया बेलेग हिनजावसाफोरना बेलेग जायोब्रा आच्छा सन्थला जिउआव नोंहा तुरुलाब दङना गैया देलाय खोन्थालाय सामसै मासे गिथावथाव बाथ्रा सोंखोलै देना खोन्था सन्थला सोरबाफोर तुरुलाब दङ नामा नों दङबा खोन्थादो आं नोंनिफ्राय गोजानाव थांगोन हामालै बिदि सोंलु खालामनो सन्थला आं रावनिबो बजा जानानै थानो गोसो गैया बेनिखायनो बुंदों सोरबाफोर तुरुलाब दङब्ला आंनि सिगाङाव खोन्थानानै लाखा थाबा मालाय बहाथो मोनबावगोन आं बेखौलाय सामसै बेफोर बाथ्राखौ आरो मानो बुरखांफिनबाय थादों हामालै दाथ' जों सानैनि लामाया दोंसेयानो जाबाय नङा होमबा सन्थला मोजां मोननाय आरो बिबान आंनि मथेबा बे मोननैबो बेलेगसो माने सन्थला मोजां मोननाया ना मोजांबाबो गाज्रिबाबो बे सुबुंखौनो नों मोजां मोनबाय थागोन बेनि गाज्रि गुनखौ नुनानै नोङो रायगोन बुजायगोन थेवबो गावनि खालामनानै लागोन गोजानाव थाबाबो गोसोजों अराय बेखौ नों हास्थायबाय थागोन नाथाय बिबानखौथ' जों बयबो लाखायो सोरनिबा लोरबांथिखौ नुनानै सोरनिबा नारसिननायाव सोरखौबा अनखांखां मोननानै नाथाय बेफोरथ' मोजां मोननाय जायाना तुरुलाब जाया दायथ'सो जायो बेनिखायनो आङो दायथ' बा बिबान सोरनिबा बिबाननि बजा जानानै थानो गोसो गैया सन्थला आं बारा बेफोरखौ रोङालै आंना सिद्दा थोंजोंसोलै जों सानैया हाबा जाबाय बेखौल' मिन्थिगौ आरो आङो दे बिदिबालाय सामसै आं मिन्थिगौब्रा नों दाबो अमा राजाखौ गोसोखाङो नाथाय मा खालामनोब्रा आंबो हांग्रे मिन्थिगौ गोसोखाङो नाथाय मोननाय नंला होननानै गोसोखौ आंबो गियोलै थेवबो मानसिनि मोखांखौ नुबानो गोजोननाय मोनो आंहा जानाय नंलालै जिखौनो फिनना होफैनोसैलां सामसै गोजांदोना नोङो गोजाङाखै आं दे उन्दुदो हर जाबाय फरायनायालाय मा नायबाय थाखो फरायदो आरो बै गोजांनायफ्राव माखौ गोजांबाय थाखो सानानो ओंखारो माथो आरोलाय मा गोजांबावखो गोजांदों आं फराय गोजांदों दे आबा एमाव राजा फराय मोजाङै बुंबा मानो खोथा खोनासङा ना लावथि नांगौ लावथि फरायगौ फराय गुसि ग्लावि गुसु ग्लावरि
for apple, B for ball होननायसो खोनादोंमोन आं दाना मानसिनिसो नाम होबाय होमबा औलै होजोबबाय मानसिफोरनि नाम A for एमाव राजा B for बमब्रमा C for सन्थला D for दुमफाव बिदि जाबाय आयै आच्छा मालानिफ्राय बिदि जाखो सोर फोरोंनायखौ बिदि माबा A for एमाव राजाबो ओंखारलायबायनो बेखौ सिनाय बेखौ दागो दोनहोगोन दानो खावलायाव बांद्राय उल्टा पुल्टा फरायनाङा मिथिबाय आं बिदि फोरोंदों नामा स्कुलाव हा बिदि फोरोंदों नोंसोरखौ नंखायखौसो फरायगासिनो होमबा बिमा जाम्बिखौ जाम्बि बानायगासिनो नों एमाव राजा थां जल्दि दुगैदां स्कुलाव थांनो टाइम जाबाय माबायदि फिसा खांखोब्रा नोंलाय हांग्रिमोनदि फिसाखौ आं हारसिंसो खांदोंना आं हारसिंसो फिसाखौ जागिदों खोथा नागिरना मोनिफोरबायदि मानो खोथा बुङो नों अमा राजा थांलाय स्कुलाव थांनो जाबाय दै गुदुं फुदुंहैलाय खामानि थिनबाबो मोनालै बे हिनजावखौलाय मालाबा गदाय हिनजाव दजोंसो लागोन नंगारगारोलां होद बे हिनजाव सासेखौ खामानि थिनबाबो मोनालै बेनिखायनो हिनजावफोरखौनो दजोंसो लाबोनानै दोनफैनोसै नामा आङो सासे मोनसे मावथों सासेल' हिनजाव लाबा माथो खामानिखौनो मावनो नागिरालै जानाय नङा खिहैनोसै आं दुगैनोसै हेलौ अमा रानि स्कुलाव फैगोन ना फैयालै नों दिनै दे आंबो थांगासिनो स्कुलाव सोर दङ बाथरुमाव सोर दङ अमा रानि दोनथ' दे आच्छा बेथ'आ नोंसो नामा बाथरुमाव हा मा खालामगासिनो नों बाथरुमाव दरजा खेव माब्ला खेव होनदों ना र'लै खिगासिनो आं जल्दि खेव होनदों मानसि डिस्टार्ब दाफा मा खालामदों नों बाथरुमाव हा मा खालामनायमोन नोङो खिदोंमोन आंलाय आच्छा बेटा खिदों ना फन रायलायदोंमोन नों सोरजों रायलायदों नों हा सोरजों नोम्फासो आं नोंनि नोम्फा मिथिबाय नों सान नोम्फा अमा राजासो सोरखौ नंदों नों आंखौ थगायनो फैदों थगायनायनि बिफाया आंसो मिथिबाय खोन्था सोरजों रायलायदोंमोन नों नङाबा खोमाया साफा जाबाय आंजों अमा रानिसो फन हरदोंमोन आं दिनै स्कुलाव फैगोन ना फैया होननानै अमा रानिनो फन हरखोमालायनानै सोंलायो नोङो स्कुलाव फैगोन ना फैया दानिफ्रायनो लोगोनालाय नंगौना नङाब्रा आफा बांद्राय डिटेल्सआव थांबाय थानानै आया मानसियालाय देरहोलां दुगा जाहोलां जागासिनो माथोलै आंनि खर'सो गाखोमारसिगोन नामाब्रा बेलाय जानाय नङा खिखानोसै हासुखानोसै दुगैनोसै स्कुलाव थांनोसै दासो गोजोन मोनलायदों आच्छा बारैल' थाइबानि लारु सोमस्रियानोथ' मैया जुमाय फेनानै मा जानानै दं खबरबोथ' लानो हालाना गार्लफ्रेन्डबोथ' नंला बे आंनि सन्थला खाफाल जिलानिसो हिनजाव जाबायना खबरबो लागोन आं बोरै सोमस्रिनो खोथा साननो दुखु जानो टेनसन जानो बे फायखानायाल'सैलै आंना फायखानायावनो गाब फायखानायावनो दुखु जा फायखानायावनो सोरखौबा गोसोखां बिनि अनगा आरो मोजां जायगाखौ नागिरना मोनला आं टेनसन जानो मा एसे मोजांलै टेनसन जानो फायखानाया रावबो नुवा नोंनि दुखु सुखु गाबनाय मिनिनाय हेलौ सोमस्रि बाबासो बियो बाबा गोदान मुगानि गोनोखो मुगानि बाबा इयो मा खालामोब्रा बेलाय मानोथो हटेलाव लिंहरखो जोंखौलाय माबालै खाफाल नायनो लिंहरदोंमोन आं नोंसोरखौ खाफाल बिदाङा जोंनि खाफालखौ नायनानै जों माहाजोन जागोन ना जाया माला हाबा जानो मोनगोन गोसो जानाय हिनजावखौ मोनगोन ना मोना साबैसे गथ' खांनो हागोन बेफोरखौ नायखांनानै खिन्थागोनब्रा दा गोदाव सोराव खोथा बुंनो हालाय नोंथ' बिराम नंगौलै बमब्रु नंगौ सोंनानै नायना नों माबार सोंहाय उनाव जिरायना थानानै गल'ल' नाहरबाय थानो बायो आं नै जालायबाय सासेना आच्छा बाबा खोन्थालाय आंनि जिउनि सोमोन्दै फिसाफोर जों बयबो गावनि मोजां बरादखौसो नायनो लुगैयो नङा होमबा उनावहाय माब्रै जागोन माब्रै जाया स' बेफोरो मिथिंगानि बेरेखा जायो बेफोर खामानिया बेनिखायनो नोंथांमोननो सर्टआवनो आं मोनसे उपाय लाबोदों देलाय थाब खोन्थालाय थाब फैसा खामायनो हानाय राहाखौ खोन्थाखादै एसेबां सर्टकाटाव मोननो लुगैयो गासिबो बुस्थुखौ बिदिब्ला खोनासं देलाय माबार खोन्था आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय नोंसोरनो मा नांगौ बा मानसिफोरनो मा नांगौ थांना थानो थाखाय मानसिनोलाय मा नांगौ फैसा नांगौ फैसा गाननाय नांगौ जोमनाय नांगौ जानाय आदार नांगौ देलायनाय नांगौ आरो ओमफ्राय खुसि नांगौ गोजोन नांगौ आरो सैथो बेफोरखौ मानसिनो नांजोबगौ दालाय जोंलाय मोनगोन ना मोना गासिबो खेबसेयावनो ज' हाबाब फिसा एसेबां गोरलै नङाथ' जिउआ बेनिखायनो नोंसोरनो मोननै चइस होगोन आं बे मोननै चइसआव नोंसोरो बासिनानै ला माखौ नांगौ थाब खोन्था मोननै लामा दङ बे मोननै लामायाव मोनसे लामाया खुसिजोंनो खुसि बुंफबनाय नाथाय बे खुसिनि लामायाव थांबाथाय नोंसोरो माहाजोन जानाय नङा दुखियानो थानांगोन जेरै दं बिदिनो थानांगोन आरो मोनसे लामायालाय
मोनसे लामाजों थाङोब्ला बिराद फैसा थाखा दं नाथाय नोंसोरो गाबबाय थानांगोन माब्रै जाखोब्रा मारै मारै होनखोब्रा मोनसे लामाजों थांबा थाखा फैसा दङ नाथाय गाबनांगोन आरो मोनसे लामाजों थांबा खुसियानो खुसि नाथाय दुखिया जानानै थानांगोन माब्रै जाखोब्रा बेनोथ' जिउ फिसा जिउआव गासैबो बुस्थुखौ मोनजोबा माबा खोमा खाथारनांगोन बेनिखायनो सायख'दो नोंसोर बबे लामाजों थाङो आं फैसानि लामाजों थांगोन खोमालै नांगौबा गाबबाय थागोन आंबो फैसानि लामाजों थांगोनलै नांगौबा गाबबायानो थागोन आंबो फैसानि लामाजोंसो थांगोनहाय ओमफ्राय गाबबाय थागोन जि जागोन आरो खुसिनि लामाजों थांगोन आं नांगौबा दुखियानो थाथों दे फिसा नोंसोरखौ बोर होबाय आं एबारनिफ्राय नोंसोर साथामा माहाजोन जाबाय नाथाय गाबबाय थानांगोन आरो नोङो दुखियायैनो थागोन नाथाय नों खुसियैनो थागोन माथोखायनो फैसा थाखा मोननानै गाबनायखौलाय सिन्था थारालां सिन्थायालै आंबो फैसा थाखा मोनबालाय आरो लोगोफोर बिराद इन्टारेस्टिं काहानि लाबोगासिनो दङ गाबोनो नोंथांमोना नेनानै थादो दिनै भिडिअखौ समनि आंखालाव गुसुं बानायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै गालांगोन आरो मोनसे फोसावनाय नोंथांमोना गोबाङानो लाब्रा नायो लाब्रा नायनानै नोंथांमोना खम जारलाखौ मानो साबस्क्राइब खालामहैया आरो खम जारलाखौ मानो नायहैया खारन खम जारलायाबो लाब्रानिनो आरो खम जारलानिया सरि जाय बिथांमोना लाब्रायाव बरिं मोनदों होनदों खायसे खायसेफोरा माने अमा राजा हाबा जानायखौ आरो फेमिलि ड्रामा लाबोनायखौ सब बिथांमोना अमा राजामोननि दुमफावमोननि सेंग्रा सिख्लाफोरनि काहानि नोंथांमोना खम जारलायाव मोनगोन नोंथांमोना खम जारलायाव थांनानै नायहैनो हागोन लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनानै गारबो खम जारला आरो लाब्रा बे मोननैबो मोनसेयानो दे लोगोफोर बाय बाय